जाबावगोनब्रा फाग्ला मनालाय उरां फारां हारसिङै गिटारफोरखौबोथ' दामनोनो बालायलांबाय आङो मा दामलाबाय थाबावनोब्रा लोगोआव प्रेम गैया गर्लफ्रेंड गैया मा गैयालाय सना नोंखौ प्यार हुआ सना नोंखौ I love you सना नोंखौ प्यार हुआ सना नोंखौ I love you फाग्ला जाबाय आंहा हाय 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 गोसोआ फाग्ला बारबाय आंहा छु हाजार हाजार सिख्ला दङ सासेबो नायफिनजाला रोजा रोजा सिख्ला दङ सासेबो लोगो खालामजाला आंहा सेंग्रानि मुङाव आंनो थाथ्लासिन सेंग्रानि मुङाव आंनो थाथ्लासिन बालागासि स्राय नांलायबायलै लखरा बेफोरबायदि मेथाइ खननानै गोजोन होआबा माथो उफायबावब्रा आं नैबे रामोनदायालाय बिमा बिफायाथ' मोनथिखालानोसै आंनि गांनाय उखैनायफोरखौ जेबो थालखौनो लाला गावसिनि जानाय लोंनाय नांलायनायानोसै ओइ आदा न'आव दंना गैयाब्रा बहाबासो थांदों नामा अ सोर जाखो दङ फै फै आदायालाय बहा थांदों फालाय क'क्राझारनि हाथायाव थांदों खरसायानो जोबथ'नानै दङ खरसा लायनो थिनहरदां बै सियाराव जिरायथ'दे दसे गाव फैसान्दि बावबाय बियो थाब फैगोन जागोन बाजै जागोन दे जिरायथ'दे आगैया आं साहा फुदुंनानै लायनि जागोन दे बाजै थां